खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मोसाहारि बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां नोंथांनि मुङाव कुइन्टल माइरं फैदों नोंथाङा 1 जुननिफ्राय 20 जुननि गेजेराव माइरंखौ मोननो हागोन नोंथांनि मुङाव फैदों 105 केजि माइरं बे बाराव गासै दान मोनथामनि माइरंआ खेबसेयैनो फैदों बे बाराव रायजो राजाफोरा खेबसेयैनो दान मोनथामनि माइरं मोनगोन नोंथांनो गलादारा 105 केजिनि खम माइरं होनो मोननाय नङा जुदि नोंथांनो गलादारा 105 केजिनि खम माइरं हरगोन अब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन नंगौ रेशन गलादारा नोंथांनो खम माइरं हरदों नामा माइरं हरनायाव नोंथांखौ जाख्ल'नाय खालामदों नामा जुदि नोंथांनो रेशन गलादारा खम माइरं हरदों एबा माइरं हरनायाव नोंथांखौ जाख्ल'नाय खालामदों अब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन बिनि थाखाय मोननै नम्बर फोसावनाय जादों बेफोर जाबाय 1967 180034533611 बे मोननै नम्बराव नोंथाङा कल एबा मेसेजनि गेजेरजों अजद हरनो हागोन नोंथांनि मोनसे अजदनि गेजेरजोंनो गाज्रि आखु दिन्थिग्रा रेशन गलादारा खैफोदाव गोग्लैगोन गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन